हेलौ लोगोफोर नै नोंथांमोना दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनै माने ओरैबायदि बोथोरा रानस्राव बेखायनो देखायनो होननानै भिडिअ लानानै फैदों। ओरैबायदि भिडिअ जायगायानो रानस्राव माबायदि जाजोबो जायगाया नोंथांमोना देखायगोन। फार्स्ट समाव जायगानि थाखाय जायगाखौ नागिरना लादों नोंसोर माबायदि एदे रानस्राव आरो बोरैबाद्राय जायगाया जोंना फंबाया बैसागो बोथोरनि रानस्राव बोथोरखाय फंनैसो माबा बुंदो दे। बैसागो बोथोरखौ नोङो खैदिन फालियो? सानबासो फालियो। बैसागो बोथोराव नोङो मोसागोन ना मोसाया? मोसायोना? माथो खोनादों आङो नोङो गानखौ खननो रोंगौ। देलाय फंनैसो खननानै होदो ओरैनो। खननो बादो। लाइनसेसो खनना होदोब्रा एसे। बाङालि गाना बोरैमोन? हरै देले सिटि लामना मा होनो खनलायदोंमोन दा नोङो? देलाय बा बर'खौनो खनलाय दे दालियासि मेजिकखौनो खनदो दे। खुसिया दालाय होनाय बायदि। ओमफ्राय गैलाबो। जोंना फंबाया गान खननो सोलोङो। मोजां बाथ्रा सोलोंबाय थाथों रोंथों मोजाङै मोजां। बैसागो बोथोराव मोसागोन ना मोसाया नोंलाय? मोसागोन ना? ओमफ्राय नैबे दिनैनि बे बैसागो बोथोरनि रानस्राव बोथोराव माबायदि मोनदों नोङो? गोसोखौ थानो सुखुवा मोनदों। गोसोखौ थानो सुखुवा मोनदों। गोसोखौ थानो सुखुवा मोनोबा मा खालामनांगोन दे बुंदो। सायाफोराव दसे जिरायना थानांगो। आरो सान्दुं गोसा बारबो गैयाबा मा खालामनो थानाया मोजां? बिदिनो थानांगौ। गोजोननाय थाबाय नोंथाङा बेफोरबायदि फोरमायनायनि थाखाय फंबायनिसिम। नोंथांनि नामा मा नाममोन? बिबुंसार रामसियारि न'? नोङो बैसागो बोथोराव मोसागोन ना मोसाया? मोसायोना? खैदिनसो मोसायो ओरैनो? साननैसो मोसायोना? नोंथाङा बे बैसागो बोथोराव रानस्राव बोथोराव गोसोफोरखौ माबायदि मोनदों? बिदिनो आरो ना? ओमफ्राय मा खालामना थानाया मोजां बेफोरबायदि बोथोराव? सायायाव जनानै सेर लानानै जिरायना थानाया मोजां। नोंखौ खोनादो एसे मेथाइ खननोबो रोंगो होननाय खोनादो। रोंगोना रोङा? बारा रोङालै। एसे रोंगो आरो ना? देलाय होमबालाय दोंनैसो लाइन खनदो आं खोनासंनोसै। दे। जानजिया मेथेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया मबाइल बिचार जालायबाय मेगननि डिसप्ले गाजोब्बाय। रोंगो रोंनायालाय। आरो एसे खोनादों मोसानोबो रोंगौ होननाय खोनादों। नंगौना? रोंगोथ' र'। देलाय फंनैसो एसे मोसाना देखायदो। दे। मोसायालै नोंथां। मोसाया? जानाय। नोंनि हाथाइखौ जुदि बैसागो बोथोराव देख्लाजोबना होयोबा नों माबायदि मोनगोन? मोजां मोननाय नङा। मानोबा? मोजां मोननाय नङा? नोंथाङा बे बैसागो बोथोरनि रानस्रावनि थाखाय फंनैसो मा बुंगोन बुंदो। इदिनो दे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। दाबो दा आंजोंनो दोङो माने बोथोरा मोजां नङैखाय रानस्रावखाय मा खालामनो आंजोंनो टाइम पास खालामगासिनो आंजोंनो। बोथोरा मोजां नङा बैसागो बोथोर फैहांबाय रानस्राव बोथोर। गोसोफोरखौ मोजांबो मोना। बेनिखायनो बाहेरावबो बारा ओंखारनो हाया। लोमजालाबायो। बोथोरफोरा मोजां नङा। ओंखायनो जोंबो जेरावबो थाङालासिनो ओरैनो भिडिअ टाइम पास खालामनो होननानै नोंथांमोननो भिडिअखौ बानायबाय। बेनोसै आरो भाइफोर।